खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय बर' हारिनि अलखद समाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनाय, जेलाव गोबाव बोसोर NIA केस नांनानै फासिनि साजा मोननांनाय एबा फोसावजानाय बारग' NDB बिष्णु नार्जारी एबा उर्फे एन बेरेमा बिथाङा आंगो न'आव सफैफिननो हाबाय। बिथांनि जोबथेसालिनिफ्राय गबोनायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै खाम सिफुं दामनानै रंजा बाजायै बरायनायखौ नुनो मोन्दों। फासिनि साजा फोसावजानाय बिष्णु नार्जारी एन बेरेमा गेदेमा बिथाङा बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोना NIA केस नांनानै 12 बोसोर जोबथेसालियावनो थाबोदोंमोन। सनितपुर जिल्लानि थागिबि NIA केसआव नांनानै थानाय एबा गोबां बोसोर तेजपुर जोबथेसालियाव थानांनायनि उनाव सालिनिफ्राय उदां जानानै न'आव फैनायाव दिकियाजुलि ओनसोलनि बातासिपुरनि रायजो राजाफोरा बारग' NDB एन बेरेमा बिथांखौ बरायदों। मख'जाथावदि थांनाय माखासे सान सिगाङावबो खमैबो 14 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनायजों लोगोसेनो फासिनि अर्डार मोननाय चिरां जिल्लानि सुन्दारी दुलिगावनि बारग' NDB बुहुम बसुमतारिया जेलनिफ्राय उदां जादोंमोन। बिथांनि उदांखौ लानानै चिरां जिल्लानि सुन्दारी ओनसोलनि दुलिगाव गामिनि रायजो राजाफोरा रंजा खुसियै बरायदोंमोन। मख'जाथावदि अजय बसुमतारिखौ बिजिरसालिया फासिनि साजा फोसावदोंमोन। जोंनि गेदेमा NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन? थांनाय माखासे सान सिगाङाव बिथां गेदेमानि CBI केसनि सुप्रिम कर्टआव मोनसे बेल हियारिं दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथांनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव माखासे सुबुंफोरनि सिगांग्रो हियारिं जानायाव सम थोस्लाबैनि थाखाय जाफुङाखैसै। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंनि कालारा फिन गोदानै फोसावजाफिनो आरो थाबैनो जोंनि गेजेराव एबा हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा BTR गोजोन गोरोबथा बादियै बारग' NDBफोरनि जेंना जोबथेसालियाव थानांनाय गासैबो सोद्रोमाफ्रा उदां जानायनि दफाया दंमोन। जाय दफाया 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बारग' NDB थामहिनबा NDB UBPO एबसु आरो भारत सरकार आसाम सरकार जथायै मोनसे BTR गोरोबथा एबा थामथि बर'फोरनि गोरोबथाया जानानै थांमोन। जाय गोरोबथायाव गोबांथार बर'नि दैदेनगिरिफ्रा सागान खालामदोंमोन, UBPOनि दैदेनगिरिफ्रा सागान खालामदोंमोन, एबसुनि दैदेनगिरिफ्रा सागान खालामदोंमोन। बेबादिनो NDBनि गायसनगिरि NDBनि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ खालामदोंमोन। BTCआव 5 बोसोर प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव BTR एकर्ड बादियै माखासे बारग' NDBफोराल' उदां अख्राङाव फैनो हादोंमोन। नाथाय गेदेमा रन्जन दैमारिया जोबथेसालियावनो थानाङो। 2025 जोबनाय समावबो रन्जन दैमारिनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन, जेराव बेनि सोलाय बोहैथि बोसोर 2026 मायथाइनि 29 खालाराव एबा 29 जानुवारियाव सुप्रिम कर्टनि मोनसे हियारिं दंमोन। नाथाय सम थोस्लाबैनि जाहोनाव आबुं महर मोनफुङासै। बेराफारसेथिं गोबां समफोरावनो गोजौ बिबानाव थानाय गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थिगिरिफ्रा दिनैनि दिनाव मोनसेबो एकर्ड गैया जे सासे एकर्ड सागानगिरिया जोबथेसालियाव थानांनाय। बे बाथ्राखौ गोबां खेब बुंबोबाय थादों। बेबादिनो बे बिथिंखौ नोजोर बोनानै BTCनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बुंदों BTR एकर्ड खालामबाय, नाथाय एकर्ड खालामनानैब्लाबो एकर्डनि सागानगिरिया मानो जेलाव थानांखो?
आं बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय हाबा मावगोन। बे बाथ्राखौ थांनाय 24 जानुवारि खालारनि BTR एकर्ड सान फालिनायाव फोरमायदोंमोन हाग्रामा महिलारिया। बेनि सिगांबो बिथाङा गोबां खेब बाथ्रा बुंदोंमोन। आसा खालामो हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार खुंथाय समावनो जेन गेदेमा रन्जन दैमारि बिथाङाबो जोंनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।